ইয়াতকে নাই দি দিব ইয়াতকে আগতেও আৰু টেট হোৱা পাছ হোৱা আছে কিবা হোৱা আছে মাৰ্কশ্বিট দি দিব মাৰ্কশ্বিট দিয়া একো সমস্যা নাই हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इम्पर्टेक्ट इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन स' लोगोफोर दिनैनि जानाखि भिडिअनि सावरायनो गोनां आयदा बे भिडिअआवहाय आङो मोननै टपिकनि सायाव सावरायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ मा टपिक बियो फार्स्टआव जोंहा दिनै प्रमद बर' बिथाङा टिचार्स डेनि जानाखि प्रग्राम दंमोन बे प्रग्रामावहाय जोंनि मिडियानि माखासे रिपर्टारफ्रा माखासे कुइसन सोंदोंमोन जे बिटिआरआवहाय स्पेशल टेट पास जानानै थानाय बा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय माब्ला रिक्रुटमेन्ट होगोन आरो स्पेशल टेटनि मार्कशिटखौ माब्ला होगोन बिनि सायाव कुइसन सोंदोंमोन नाथाय बिनि सायाव बिथाङा मोजां मथंनो रिप्लाइ होआखै बिथाङा हयथ' बायदिसिना खोथा सोंनो हागौ साननानै बिथाङा मोननै मोनथामल' खोथा बुंनानै बिथाङा मिडियानिफ्राय जानगाराव साइड जानानै थांदों बिथाङा बुंदों आसाम टेट पास जानानै थानाय आरो माबा माबि पास जानानै थानाय बे खोथाखौ बुंनानै बिथाङा ब्लड दोरोदलांदों आरो स्पेशल टेटनि मार्कशिटखौ होगोन मार्कशिट होनायाव जेबो प्रब्लेम गैया बे खोथाखौ बुंदों नाथाय बिथाङा मिथिगौना मिथिया जे केस जानानै दङ टेटनि जानाखि स्पेशल टेट जानाय बे टेटनि जानाखि केस जानानै दङ बे केसनि जानानै थानाय जानाखि पेन्डिं बे पेन्डिं थानाय केसखौ जुदि डिसमिस खालामाब्ला अब्ला मार्कशिटखौ माबोरै रानगोन हाइकर्टनिफ्राय अर्डार मोनाबा मार्कशिटखौ माबोरै रानगोन बे बिथाङा जुदि राननो हायोब्ला राननानै होबानो जाबाय हाइकर्टनि अर्डार मोनाब्लाबो जेबो प्रब्लेम गैया होनलाय राननानै होबानो जाबाय डाइरेक्ट जोंहा दा मार्कशिटआ मोनफ्रोमबो एसएसए अफिस बा डिडब्लिउ अफिसाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जायनाखि डिस्ट्रिक्टनि कअर्डिनेटर जेनेबा एसएसए अफिस बा डिडब्लिउ अफिस बेवहाय फैनानै दंजोबखायो नोंथाङा राननो अर्डार हरबानो जाबाय अब्लानो जोंबो जानाखि स्पेशल टेट पास जानानै थानाय केन्डिडेट बिथांमोना मार्कशिटखौ मोननो हागोन स' लोगोफोर बेनोसैमोन जानाखि नोंथांमोना भिडिअनि फार्स्टआवनो नुखाबाय नोंथांमोना प्रमद बर'आ मा बुंदों दिनैहाय जानाखि टिचार्स डे बे टिचार्स डेआवहाय मोनसे गुड निउस फैगोन सानदोंमोन नाथाय दिनै बिथाङा मिडियानि कुइसन सोंनायावनो मिडियानिफ्राय माने जानगाराव थांबाय आरो बिथाङा मिडियानि कुइसन सोंनायखौनो मोजाङै एन्सारखौ होस्लाबलायासै बिथाङा स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन जानाखि फार्स्ट मोनसे टपिक सावरायनो गोनां आयदा बियो स' বন্ধুসকল ইয়াতে যোনটো ফাৰ্ষ্ট টপিকটো অনা হৈছে এইটো ভিডিঅ'ত ইয়াতে মই দুটা টপিকৰ বিষয়ত আলোচনা কৰিম ইয়াতে ফাৰ্ষ্টত এইটোৱে আলোচনা কৰিম যে আমাৰ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়া আজি যোনটো আমাৰ টিচাৰ্ছ ডে প্ৰগ্ৰাম আছিল এই টিচাৰ্ছ ডে প্ৰগ্ৰামত মিডিয়ায়ে তেখেতক কুৱেশ্যন কৰিছিল যে বিটিআৰৰ স্পেচিয়েল টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাক আছে তেখেতসকলৰ মাৰ্কশ্বিটটো কেতিয়া দিব ৰিক্ৰুইটমেণ্ট কেতিয়া দিব সেইটো কুৱেশ্যনটো সুধিছিল কিন্তু তেখেতে ভাল মতন এনচাৰে নিদিলে তেখেতে ভাল মতন ৰিপ্লাইয়ে নিদিলে তেখেতে দুটামান কথা কৈ তেখেতে মিডিয়াৰ সন্মুখৰ পৰা আঁতৰি গ'ল তেখেতে কৈছে যে আসাম টেট পাছ হৈ থকা আছে আৰু কিবা কিবি পাছ হৈ থকা আছে এই কথাটো গ'ল মানে কোনো এটা ষ্টেণ্ডাৰ্ড লেংগুৱেজত তেখেতে কথাই নক'ল মানে এনেকুৱা যে লাগিছে তেখেতে কোনো মানে গুৰুত্বই দিয়া নাই এইটো তাৰপিছত তেখেতে কৈছে আৰু স্পেচিয়েল টেটৰ মাৰ্কশ্বিট দিয়াত কোনো প্ৰব্লেম নাই সেই কথাটো কৈছে যদি প্ৰব্লেম নাই যদি দিয়ক সোনকালে দিয়ক মাৰ্কশ্বিটটোতো এতিয়া সকলো ডিষ্ট্ৰিক্টৰ কৰ্ডিনেটৰ বা ডিডব্লিউ অফিচ বা এছ এছ এ অফিচত সকলো ডিষ্ট্ৰিক্টত আহি বৰ্তমান আছেই তেখেতে অৰ্ডাৰ দিলে হ'ল যদি কিছু যদি প্ৰব্লেমেই নাই তেখেতে অৰ্ডাৰ দিলে হ'ল যে মাৰ্কশ্বিটটো ডিষ্ট্ৰিবিউট কৰা বুলি কিন্তু এতিয়ালৈকে ৰিজাল্ট ইমান দিন দিয়া হ'ল 1 মাহে পাৰ হৈ গ'ল ৰিজাল্ট দিয়া কিন্তু মাৰ্কশ্বিটটো এতিয়ালৈকে পোৱা নাই এইটো বহুত দুখ লগা কথা তেখেতে মানে কোনো গুৰুত্বই যে দিয়া নাই হাইকোৰ্টত এইফালে কেছ হৈ আছে কেছৰ পেণ্ডিং হৈ আছে হাইকোৰ্টে অৰ্ডাৰ দিয়া নাই এতিয়ালৈকে ক্লিয়াৰ এটা অৰ্ডাৰ দিয়া নাই সেইটো তেখেতে জানে না নাজানে বা জানিও নাজানা মতন কিয় ক'ল কথাটো মানে কোনো গুৰুত্বই দিয়া নাই যে চাৰ্টিফিকেট দিয়ক একো প্ৰব্লেম নাই যদি দিয়ক আমিতো বহুত দিন পৰাই খুজি আছোঁ চাৰ্টিফিকেট দিব লাগে তেখেতে দিয়া নাই যদি প্ৰব্লেম নাই দিয়ক অৰ্ডাৰটো দিয়ক সকলো ডিডব্লিউ অফিচ এছ এছ এ অফিচক চ' বন্ধুসকল এইটোৱে আছিল আমাৰ ফাৰ্ষ্ট টপিকটো আপোনালোকে এইটো প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াই কি কৈছিল ফাৰ্ষ্টতে এইটো দেখা পাইছে এতিয়া আমি এই নেক্সট পইণ্টটো আমি আলোচনা কৰিম চ' বন্ধুসকল এইটো যোনে মানে B.Ed কৰি ৰাখিছে তেখেতসকলৰ কাৰণে এইটো ভাল এটা খবৰ আহিছে ইয়াতে আমাৰ গ্ৰেজুৱেট টিচাৰ আৰু পষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰ এটা ভাল খবৰ আহিবই চ' लोगोफोर बेवहाय जानाखि ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि थाखाय जायफोर केन्डिडेट बिथांमोनहा माब्ला एडभार्टाइजमेन्ट फैगोन माब्ला जागोन बिनि सोमोन्दै जानाखि आसा खालामनानै दंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दङ नोंथांमोना दसे नेथ'दों आसामनि जानाखि रिक्रुइटमेन्ट होनो थांगासिनो दङ बे रिक्रुइटमेन्टआवहाय बेयो मोजां मोनसे
निउस होननानै नोंथांमोना साननानै लानांगोन बेवहाय जोंनि जानाखि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसननिफ्राय मोनसे अर्डार हरनाय जादों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि स्कुलनिफ्राय जेसेबां पस्ट दङ बेनि मोनसे डाटाखौ हरनो थिनदों साबजेक्ट टिचार नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय बबे बबे डिस्ट्रिक्टआव हरदों बेवहाय ओमफ्राय बेवहाय साबजेक्टआव नायदो नोंथांमोना रिगार्डिं फिलिं आप of subject data against every teacher in the 6A2 थारमाने गासिबो डाटाफोरखौ जायनाखि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोना बे फोरोंगिरिनि डाटाफोरखौ 6A2आव बा पर्टेलाव बिथांमोना डाटाखौ हरजोबनांसिगौ मानो होनोब्ला नोंथांमोना बेयाव नायबावदो आरो नैबे लाइनखौ with reference to the subject quoted above I would like to inform you that there is an urgent need to assess the shortage surplus of graduate and postgraduate teacher in the secondary school before filling up vacant posts to be conducted shortly. थारमाने बेवहाय बुंदों नोंथांमोना नैखौ नायदो बिफोर होनाय दङ बिफोर फिलिं आप भेकेन्ट पस्ट टु बी कन्डाक्टेड शर्टलि थारमाने नैबे सेप्टेम्बर बा अक्ट'बर मान्थनि जायनाखि अक्ट'बर मान्थनि फार्स्ट उइकनि गेजेराव जायनाखि जोंना एडभार्टाइजमेन्ट फैगोन पोस्ट ग्रेजुएट एन्ड ग्रेजुएट टिचारनि थाखाय दा बेवहाय जानाखि जोंना पस्ट खालि दङ बा बेसेबां पस्ट खालि दङ बेखौ मोनसे एसेस खालामदों बेवहाय आरो जानाखि पस्ट खालि दं बेखौ थाबैनो जोंनि 6A2आव पर्टेलाव डाटाफोरखौ आपल'ड होनांगौ बबे बबे स्कुलाव बेसेबां टिचार दङ आरो बेसेबां साबजेक्ट दङ बबे बबे स्कुलावहाय बबे बबे कलेजावहाय बे साबजेक्ट वाइज हिसाबै टिचार दंना गैया बेखौ बेनि डाटाखौ हरजोबनो थिनदों आरो बे 6A2आव बिनि जानाखि पर्टेलाव बे डाटाया कमप्लिटलि सोजोबनाय जायोब्लानो अब्लानो बुजिनो हागोन जे बबे स्कुलावहाय बेसेबां टिचार नांगौ आरो बबे स्कुलावहाय बबे साबजेक्ट टिचारनि थाखाय मा फोरोंगिरि नांगौ बिनि सोमोन्दै मिथिनो हागोन दा बेखायनो जोंनि जानाखि आसामावहाय ग्रेजुएट टिचार एन्ड पोस्ट ग्रेजुएट टिचारनि जानाखि रिक्रुटमेन्ट फैगोन दा बे रिक्रुटमेन्ट फैनायनि सिगां बे डाटाखौ हरजोबनांगौ होननानै बे अर्डारनि गेजेरजों बे लेटारनि गेजेरजों फोरमायहरनाय जादों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय दा नोंथांमोना दसे समखिनिखौ नेथ'दो नोंथांमोननि थाखायनो बे मोजां जागोन जेसेबां पस्टआ बांसिन जागोन एसेबांनो जोंनि टेट पास मा होनो B.Ed केन्डिडेटफोरनि थाखाय मोजां जागोन मानो होनोब्ला बिथांमोनहा ग्रेजुएट टिचार आरो PGT बिनि थाखाय जेसेबां पस्टआ बुरजा ओंखारगोन बिथांमोननि थाखाय बेयाव पास जानायनि चान्सआ बांसिन थागोन आरो दा बेखायनो नोंथांमोना दसे समखिनिखौ नेथ'बानो जाबाय সো বন্ধুসকল এইটো আমাৰ এটা ডাইৰেক্টৰ অফ ছেকেণ্ডাৰী এডুকেশ্যনৰ পৰা এটা অৰ্ডাৰ কপি আহিছে আৰু এইটো সকলো ডিষ্ট্ৰিক্টতে দিছে আপোনালোকে ইয়াতে ডিষ্ট্ৰিক্টটো চাব ইয়াতে কোন কোন ডিষ্ট্ৰিক্টত আছে তাৰপিছত ইয়াতে আপোনালোকে ছাবজেক্টটো চাব এইটো কি হয় ইয়াতে ৰিগাৰ্ডিং ফিলিং আপ অফ ছাবজেক্ট ডাটা এগেইনষ্ট এভৰি টিচাৰ ইন দ্য 6A2 পৰ্টেল তাৰমানে আমাৰ অসমত বা এইবিলাক ডিষ্ট্ৰিক্টত কিমান ছাবজেক্টত কিমান টিচাৰ আছে কি টিচাৰ আছে সেইবিলাক টিচাৰৰ ডাটাটো 6A2 পৰ্টেলত আপলোড কৰিব কৈছে বা অৰ্ডাৰটো দিছে কিয় দিছে আপোনালোকে এইটো চাব ইয়াতে ডিটেইলছটো ইয়াৰ পৰা চাব উইথ ৰিফাৰেন্স টু দ্য ছাবজেক্ট কোটেড এবভ আই উড লাইক টু ইনফৰ্ম ইউ ডেট দেয়াৰ ইন এন আৰ্জেণ্ট নিড টু এছেছ দ্য শ্বৰ্টেজ surplus of graduate and postgraduate teacher in the secondary school before filling up of vacant posts to be conducted shortly তাৰমানে ইয়াতে বিফৰ লিখাটো আছে আপোনালোকে চাব মানে আমাৰ অসমত যোনটো PGT আৰু GT মানে গ্ৰেজুৱেট টিচাৰ আৰু পোষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰৰ যোনটো এডভাৰ্টাইজমেণ্ট আহিব লগা আছে এই এডভাৰ্টাইজমেণ্ট অহাৰ আগতে সেইবিলাক ডাটাবিলাক 6A2 পৰ্টেলত দিব কৈছে কিয়নো আমাৰ এতিয়াও মানে বহুতখিনি স্কুলত কিছুমান পোষ্ট খালী আছে এইবিলাক পোষ্ট খালীটো এতিয়ালৈকে ডাটাটো কমপ্লিট পোৱা নাই ইয়াৰ কাৰণে এইটো 6A2 পৰ্টেলত এইটো যেতিয়া কমপ্লিট দিব মানে সোনকালে দিব কৈছে এইটো 6A2 পৰ্টেলত এইটো ডাটাবিলাক যদি আপলোড হয় তো ইয়াৰ পিছতে কিমান পোষ্ট খালী আছে আৰু এইবিলাক ডিষ্ট্ৰিক্টত বা এইবিলাক ডিষ্ট্ৰিক্টৰ স্কুলত সেইটো গম পোৱা যাব আশা কৰোঁ এইটো পোষ্ট আৰু বেছিকৈ বাঢ়ি আহিব যিমানখিনি পোষ্ট বাঢ়ি আহিব ইমান কাৰণে আমাৰ যোনখিনি B.Ed কেণ্ডিডেট আছে B.Ed কেণ্ডিডেটবিলাকৰ কাৰণে এইটো বহুত ভাল হ'ব আপোনালোকে এইটো ৱাইট কৰক আপোনালোকৰ কাৰণে এইটো বহুত ভাল খবৰ যে পোষ্টটো আৰু বাঢ়ি আহিব সো বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই কেনেকুৱা লাগিল আপোনালোকে লাইক এণ্ড কমেণ্ট কৰি দিব আৰু আশা কৰোঁ আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব সো বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনি আছিল থেংক ইউ
स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना निस्सय बुजिनो हाबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोननै कन्टेन्ट लाबोनाय जाबाय प्रमद बर' बिथाङा मा बुंदोंमोन मिडियानि सिगाङाव आरो नैबे मोनसे जायनाखि ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचार जायनाखि B.Ed केन्डिडेटफोर दङ आरो बे B.Ed केन्डिडेटफोरनि थाखाय बियो मोनसे मोजां खौरां थारमाने बेवहाय मोनसे एसेस खालामनाय जादों जे बबे डिस्ट्रिक्टआवहाय बर्ड डिस्ट्रिक्टफोर होनाय दंखायो बे डिस्ट्रिक्टनिफ्राय 682 पर्टेलावहाय डाटाफोरखौ आपल'ड होनो थिनदों थारमाने बिफर एडभार्टाइजमेन्ट थारमाने जोंना जायनाखि PGT आरो TGT नि जायनाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन बे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायनि सिगां बेनि जायनाखि डाटा बेखौ हरनो थिनदों थारमाने माखासे पस्ट खालि दंबावो बे पस्ट खालि दंना गैया बेनि डिटेल्सखौ लानाय जादों आसा खालामो आङो बेवहाय पस्ट खालि दङ आरो जायफोर B.Ed केन्डिडेट बिथांमोना PGT आरो TGT टिचार फोरोंगिरि जानो आसा खालामनानै दङ बिथांमोना फैगौ जायनाखि एडभार्टाइजमेन्ट आरो रिक्रुइटमेन्ट बिथांमोना बेवहाय गोरलैयैनो एग्जामाव उथ्रिसारनो हायो आरो साख्रिखौ मोननो हायो स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों